हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव ग्रेड 3 आव एप्लाइ खालामनाय प्रसेसखौ नोंथांमोना नायग्रोदो बिनिफ्राय नेक्स्टआव जों ग्रेड 4 लाना फैगोन बेनो जाबाय 26,000 वेकेन्सि जेराव 8 पासआ ग्रेड 4 आव एप्लाइ खालामनो हायो 10 पासआबो हागोन एचएस पासआबो हागोन नाथाय 8 पासनि डिटेलखौ नोंथांमोना होनांगोन आरो जायफ्रा ग्रेड 4 एप्लाइ खालामो 8 पासनि डिटेलखौ होनांगोन बेनिफ्राय बेखौ दोनथ'नानै ग्रेड 3 आव एचएस पासनिफ्राय डिग्री पासआ एप्लाइखौ खालामनो हायो दा बेखायनो जों एप्लाइ हियाराव जों थांबाय ग्रेड 3 आव बेयाव फैनाय लोगो लोगो माखासे कुइसन एन्सार नायनोबा नोंथांमोना बे बक्सआव सेलेक्ट खालामनानै नायनो हागोन जेरै हमना ला नोङो अनलि एचएस पासबाल' एप्लाइ खालामनो हागोन हाया नाम्बार 5 आव क्लिक खालाम दा बेयाव रोखा रोखा लिरखादों नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो सी नाम्बाराव हागोन नाथाय ए आरो बी नोंथांमोना बे नाम्बाराव हानाय नङा माने गुबुन गुबुन पस्टआव एप्लाइ खालामजोबनो हाला आरो अके आरो बेनिफ्राय नोङो सिम्पल ग्रेजुवेटबा अके नोङो सिम्पल ग्रेजुवेटबा नों एप्लाइ खालामनो हागोन ना हाया दा खायसे खायसे नोंथांमोना सानो जे डिप्ल'मा नांथारगौ बे नाम्बार 4 आव क्लिक खालाम नाम्बार 4 आव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना ए आरो नोंथांमोना नुनो मोनदों ग्रेजुवेट डिग्री पासफोरा एप्लाइ खालामनो हायो अके दा बेयाव नोंथांमोना फार्स्टआव नुनो मोनदों डिग्री एबा ए दङ बेनिफ्राय एचएस नोंथांमोना नुनो मोनदों नोंथांमोना अब्ला बबे पस्ट एप्लाइ खालामनो हागोन बेनो जाबाय बी आरो सी आव हागोन बेनिफ्राय ए आरो डी आव एप्लाइ खालामनो हाला दा बेखायनो एबिसिडि नोंथांमोना नायनोबा अफिसियेल नटिफिकेसन दङ बेखौ नोंथांमोना नायनो थाखाय मा खालामनांगौनो बेनो जाबाय नैबाव आपडेटआव बे नटिफिकेसनखौहाय डाउनलड खालामना ला अके नोंथांमोना डाउनलड खालामनानै ला स' बिनिखायनो जोङो दा मा खालामसै जोङो नैबे रेजिस्ट्रेसनाव जोङो थुनोसै जोङो रेजिस्टार खालामसै बेखायनो जोङो बेयाव थुनाय लोगो लोगो माखासे गाइडलाइन्स दङ स' नोंथांमोना मोजां फराय फाइनाल साबमिट खालामग्रोनाङा गासिबो डिटेलखौ नायग्रोनानैसो फाइनाल साबमिट खालामनांगौ प्रिभिउ नायखांनानैसो नोंथांमोना भेरिफाइ खालामखांनानैसो फाइनाल साबमिट खालामनांगौ आरो साबमिट खालामनाय लोगो लोगो पेमेन्ट दानांगोन अब्लासो लास्टआव नोंथांमोना एक्न'लेजमेन्ट मोननो हागोन दा जों बे नेक्स्टआव क्लिक खालामबाय दा नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो गिबियाव आं नोंथांमोननो क्लियार खालामफिनबावनोसै जायफ्रा एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गैया एप्लाइ खालामनो हाया आरो दंबाबो अफलाइना सिगांनिया जाला गोदान नोंथांमोना रिनिउ खालामनांगौबा अनलाइन डाइरेक्ट खालामस्रानांगौ होमबासो बेयाव रेजिस्टार जागोन अके बिनिफ्राय फन नाम्बारखौ होथारनांगोन आरो सेन्ड अटिपि आव थुनांगोन सेन्ड अटिपि थुनाय लोगो लोगो नोंनियाव गासै 6 डिजिट थांगोन अटिपि आरो बेखौ भेरिफाइ मोनसे अपसन मोनदों भेरिफाइ अटिपि बेयाव भेरिफाइ खालामनांगोन अब्लानो भेरिफिकेसन साक्सेसफुल स्क्रिनाव दिन्थिगोन बेनिफ्राय नोंथांमोना गाहायाव नेक्स्टआव थुना होदो स' नोंथांमोना अटिपि फैगोन अटिपिखौ नोंथांमोना एन्टार खालामनानै भेरिफाइ खालामनांगोन अके दा बेखायनो आं बेयाव भेरिफाइ खालामसै भेरिफाइ खालामबाय दा अटिपि भेरिफिकेसन साक्सेसफुल दिन्थिबाय देन नेक्स्टआव क्लिक खालामदो थ' नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो दानिया जोंहा गुबै बाथ्रा फैबाय जे नों बबे पस्टआव एप्लाइ खालामनो हायो दा बेखायनो नोङो डिग्री पास जादोंबा स' नोंथांमोना थ' डिग्री पास जादोंबा ए आव दङ एकाउन्टेन्ट दङ केसियार दङ जुनियर एसिस्टेन्ट दङ एलडि दङ स्टेन'ग्राफार दङ स' नोंथांमोना बेयाव येस होनो हागोन आरो येस होनो हागोन जुदि नोंथांमोना सिगाङाव मिथिखाबायना थ' जोंहा अनलि डिग्री पास बेनिफ्राय जेबो डिप्ल'मा गैयाबा बबे पस्ट एप्लाइ खालामनो हागोन होनोबा जोंहा लिरना खादोंमोन थ' नोंथांमोना बेखौ मोजाङै डिटेलखौ लानांगोन दा हमना ला आं बेखौ येस होबाय बेनिफ्राय दायो नोंथांमोना आरो सेकेन्ड नाम्बाराव मोनदों बेनो जाबाय डिप्ल'मा दंबासो अके डिप्ल'मा दंबासो नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालाम बेयाव दंखायो नै ग्रेजुवेट डिग्री विथ डिप्ल'मा अर डिग्री इन कम्पिउटार साइन्स दङबासो नोंथांमोना येस खालाम गैयाबा बेखौहाय न' होनांगोन दा बेखायनो आं बेखौ न' होनोसै दा हमना ला गैयाबा आं बेखौ न' होबाय नोंथांमोना दङबा येस होबानो जाबाय बेनिफ्राय दानिया फैबाय एचएस नोंथांमोना पास जादोंबा मा खालामनांगौनो बेनो जाबाय सी नाम्बाराव येस होदो अके थ' बेखौबो एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनिफ्राय डि नाम्बारा ड्राइभारसो बेयाव नोंथांमोना गोसो दंबा एप्लाइ खालाम लाइसेन्स दङबा गैयाबा खालामनाङा बेखायनो आं बेयाव न' होबाय अके बेयाव न' होबाय मानोना फिमेल केन्डिडेटनि थाखाय आं दायो खालामगासिनो दङ बेयाव न' होबाय दानिया नोंथांमोना ए आरो सी एप्लाइ खालामनो हासिगोन बि आरो डि नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाया नाथाय नोंहा कम्पिउटार सार्टिफिकेट नोंहा डिप्ल'मा दङ बेसबो होनो हागौमोन बि नाम्बाराव थ' आं बेखौ क्लियार खालामबाय दानिया जोङो नायनोसै फैदो माबायदि अपसन ओंखारो जोंहा क्वालिफिकेसन डिटेलाव दा जों बेखायनो डाइरेक्ट क्वालिफिकेसन डिटेलाव फैनाय लोगो लोगो बेनिफ्राय नायदो नै बेयाव एचएस एलसी बेनिफ्राय एचएस डिग्री नोंथांमोना बे मोनथामखौ सेलेक्ट खालामनांगोन बेनिफ्राय डिप्ल'मा इन कम्पिउटार साइन्स गैयाबा नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामस्रानाङा नांलायला बेनिफ्राय डिग्री इन कम्पिउटार साइन्स गैयाबा बेखौ नांला अके बेनिफ्राय दा जोङो मा खालामनांगोन एचएस एलसीआव नोंथांमोना बेयाव थायो जा टटेल नाम्बारा 600 थायो बेनिफ्राय जों बेयाव मोनदों हमना ला 300 मोनदों अब्ला बेयाव नोंथांमोना बेवहाय पार्सेन्टखौ फैगोन जायखिजाया बेयाव फैगोन पार्सेन्टआ नोंथांमोना क्लिक खालामनाय लोगो लोगो आरो नेम अफ स्कुल नोंथांमोना नेम अफ स्कुलखौ बेयाव होनांगोन जे नों बबेनिफ्राय 10 पास खालामदोंमोन बेखौ बाव होदो बेनिफ्राय बर्डखौ नोंथांमोना बेयाव सेबा होनो हागोन अके सेबा नोंथांमोना बेयाव सेबा होदो बेनिफ्राय एके प्रसेस बेयाव नोंथांमोना जास्ट सेलेक्टआव नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन साइन्स आर्ट्स कमार्स थागोन एचएसखौहाय
दा जों बेवहाय हमना ला जोङो आर्ट्सनिफ्राय होनसै आर्ट्स होबाय थिग बेबादिनो नोंथांमोना मार्क्स अबटेनखौ होदो जेरै नोंथांमोना थायो HSआव 500 थायो नङा होमबा बेनिफ्राय बेसेबां मोनदों नोंथांमोना हमना ला 250 मोनदों दा बेसेबां पार्सेन्ट जायो बेयाव थुनाय लोगो लोगो फैगोन इयार अफ पासिंखौ नोंथांमोना ओरैबायदि होनांगोन जे बेयाव 01 02 बिदि फैया नोंथांमोना मा खालामनांगोन डाइरेक्ट इयारखौ होनांगोन नोङो माब्ला पास जादोंमोन 2000आव पास जादोंबा नोंथांमोना डाइरेक्ट 2000 होनांगोन अके बेबायदि होनांगोन बेनिफ्राय नेम अफ स्कुला नोंथांमोना बे कलेज जासिगोन बा स्कुलनिफ्राय जानो हागौ बाट नोंथांमोना मेक्सिमाम कलेज जायो बेयाव कलेजखौ होदो बेनिफ्राय एके प्रसेस बे बर्डआ एसेक जागोन एसेक नोंथांमोना एसेकखौ होनांगोन जुदि ग्रेजुवेट बा नोंथांमोना ग्रेजुवेटखौबो बेयाव साइन्स आर्ट्स ना कमार्स नोंथांमोना बेयाव बिएखौ होनो हागोन आर्ट्स बा बिएखौ होदो बेनिफ्राय मार्क्स अबटेना नोंथांमोना होदो मार्कशिटआव जेरै दं बेबायदि होदो टटेल मार्क्सआ बेसेबां थायो बेखौ होदो बेनिफ्राय मार्क्स अबटेनखौ होदो बेनिफ्राय पार्सेन्टआ बेयाव फैखागोन बेनिफ्राय इयार अफ पासिंआबो सेम जागोन नेम अफ स्कुल एबा कलेज बेयाव नोंथांमोना होदो कलेजनि नेमखौ बेनिफ्राय बर्डआ नोंथांमोना डिब्रुगड़ इउनिभार्सिटि बा गुवाहाटी इउनिभार्सिटि बेखौ नोंथांमोना होना लादो अके थ' बे क्लियार जाबाय दानिया जों एड्रेसाव फैनोसै थ' दानिया पार्सनेल इनफरमेसन नोंथांमोना बेयाव नामखौ टाइप खालामदो नोंनिखौ बेनिफ्राय फादार नेमखौ नोंथांमोना होदो आरो जुदि मेरिडबा नोंथांमोना स्पाउस नेमखौ होनो हागोन बाट बेखौ होआबाबो जेबो नङा जेरावनोखि गोजा मार्क दङ बे होथारनांगोन बेनिफ्राय लास्टआव नोंथांमोना राइट साइड खनायाव दङ बेनो जाबाय नोंथांमोननि मादार्स नेम थ' बेनिफ्राय नोंथांमोना बार्थडेखौ बे बक्सआव थुनाय लोगो लोगो केलेन्डार दङ जायखिजाया लाबोथ'बाय आं बेयाव एग्जाम्पल हिसाबै बेनिफ्राय जेन्डारखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो बेयाव मेल फिमेल बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नाम्बारा फैखाजोब्बाय बेनिफ्राय नोंथांमोना केटेगरियाव सेलेक्ट खालामदो कास्टखौहाय STPआव होदो बेनिफ्राय नोंथांमोना डिसेबिलिटि बा येस होनानै पार्सेन्टआ बेसेबां दं नोंथांमोना टाइप खालामदो आरो मा रोखोमनि नोङो डिसेबिलिटि पार्सन खोनानायाव प्रब्लेम ना मेगनाव प्रब्लेम थ' नोंथांमोना होनो हागोन बाट गैयाबा बेखौहाय नोंथांमोना न' होदो अके बेनिफ्राय एक्स सार्भिसमेन बेखौहाय जोङो न' होनसै बेयाव नांला जुदि नंगौबा येस बेनिफ्राय रिलिजनखौ नोंथांमोना धोरोमखौ गाव गावनिखौ होना लादो स' बे क्लियार जाबाय नोंथांमोना दायो बेखौ नुखाबाय बेनिफ्राय दानिया पार्मानेन्ट एड्रेस दा फार्स्टआव नोंथांमोना मा होनो हायो बेयाव डिटेलखौ नाय 1 2 3 गोबां रोखोमनि दङ दा नोंथांमोना डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामग्रोदो जानायनि जों डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामग्रोबाय बेनिफ्राय सार्कोल अफिस नोंथांमोना नेम अफ रिभिनिउ सार्कोल बेखौ होदो बेनिफ्राय ब्लक नोंथांमोना मोनदों ब्लकखौ होदो बेनिफ्राय जोंहा पिन नाम्बारखौ होदो पुलिस स्टेसन होदो बेनिफ्राय सिटि एबा भिलेजखौ नोंथांमोना लिरना लादो बेनिफ्राय एड्रेस लाइन 3आव नोंथांमोना मा होनो हागोन बेनो जाबाय थ' पस्ट अफिस होनो हागोन बेनिफ्राय बेयाव मोनसे बाथ्रा माखासे दङ बक्सआ बेखायनो नैबाव केयर अफ होनानै थ' नोंथांमोना केयर अफ होनानै फादार्स नेमखौ होनो हागोन बेनिफ्राय नैबावसो गामिखौ नोंथांमोना होबानो जाबाय अब्लानो जागोन जेबो टेनसन गैया बेनिफ्राय मोनसे नटिस खालाम जुदि बे एड्रेसा नोंथांमोना सेम नङाबासो बेयाव टिक मार्क होनांगौ अके नोंथांमोना सेम नङाबा आरो ना थ' सेमबा नोंथांमोना जेबो दांनाला सेम होनाय लोगो लोगो बे एखे थासिगोन जुदि नट सेमबा नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनानै गाहायाव मोनसे लिरनायनि नोंथांमोना बेयाव चान्स मोनबावगोन आरो अके नोंथांमोना बेयाव चान्स मोनबावगोन माने एड्रेसखौ नोंथांमोना जेराव थायो बेखौहाय प्रेजेन्टखौ होनो हागोन आरो जुदि गासिबो सेमबा नोंथांमोना दांस्रानाङा बेनिफ्राय मबाइल नाम्बारा फैखाबाय बेनिफ्राय इमेल आइडिखौ नोंथांमोना गोसो दङबा होनो हागोन बाट गोसो गैयाबाबो दोननो हागोन बेखौ ब्लेङैनो होनो हागोन बेनिफ्राय आधार कार्ड नोंथांमोना बेयाव टाइप खालामनो हागोन बाट बेसेबां कम्पालसरि नङा होआबाबो जेबो नङा बेनिफ्राय एग्जाम सेन्टारखौ नोंथांमोना डिस्ट्रिक्टआव फार्स्टआव प्रेफारेन्सखौ होग्रो उदालगुरिखौ होबाय हमना ला बेनिफ्राय खाथियाव थानाया जोंना जाबाय दरं थ' दरं होबाय बेनिफ्राय थार्डआव नोंथांमोना बेवहाय जों होनो हायो तामुलपुरखौबो होनो हायो स' तामुलपुरा नोंथांमोना तामुलपुर होबानो जाबाय तामुलपुर होबाय बे जाबाय डिटेल थ' फैखाबाय बे क्वालिफिकेसनखौ नोंथांमोना सिगाङाव मिथिखाबाय बेनिफ्राय दानिया जोंहा फैबाय नै थ' नोंथांमोना कुइसन बुकलेट एबा कुइसन पेपारखौ मानिखौ लानो सानदों बेनो जाबाय बड' थ' जोङो बड'खौ होबाय बर'नि एग्जाम लिरनो मोनगोन बेनिफ्राय नोंथांमोना नै माखासे डिटेल दङ बेनो जाबाय टाइपिं सार्टिफिकेट दङना गैया दंबा येस नोंथांमोना दंबा येस होनांगोन गैयाबा जों बेखौ न' होबाय अके बेनिफ्राय सर्ट हेन्ड एबा स्टेन'ग्राफार जों बेखौ न' होबाय दङबा येस गैयाबा न' बेनिफ्राय दानिया लाइसेन्स दंना गैया जों बेखौहाय न' होबाय माने जों लाइसेन्सआव जों एप्लाइ खालामखायाखैमोन बेनिफ्राय फट' फैबाय लास्टआव दा फट'आ नोंथांमोना नायदोनै फट'आ जाहैबाय मेक्सिमाम 35 KB अके मेक्सिमाम 35 KB पिक्सेला नोंथांमोना हाइटआ 250निफ्राय 320नि गेजेराव जानांगोन बेनिफ्राय आरो वाइटआ जाबाय 150निफ्राय 220नि गेजेराव जानांगोन थ' नोंथांमोना जायखिजाया 30 KB सोनानै नैबे क्लिक हियाराव थुनाय लोगो लोगोनो अपसन मोनगोन गेलारिनिफ्राय नैबेबायदि थ' आं दायो क्लिक खालामसै बेबायदि फैगोन बेनिफ्राय दानिया साइनखौ नोंथांमोना 30 KBसिम हागोन बेखौबो सेम प्रसेस हाइट पिक्सेलखौ नोंथांमोना गोरोबहोनानै थ' दानिया पासवर्डआ मा खालाम थ' नोंनि नामखौनो हो एबा टाइटेलखौनो हो दा हमना ला आंनिया बड' जब इन्फो नालाय
दा आं बड' लिरबाय बेनिफ्राय 1 2 3 बेनिफ्राय @ बो थ' नोंथांमोना सेम प्रसेसआव होनानै बे होनायखौनो नैबाव फिन खनसेबाव हो होमबासो बियो जागोन बेनिफ्राय जोङो टिक मार्क होदो गाहायाव टिक मार्क होनानै थ' नोंथांमोना प्रिभिउ खालामनो हागोन आरो प्रिभिउ खालामबा नों नायफिनजोबनो हागोन आरो थ' गासिबो अके जाबायबा साबमिट खालामदो साबमिट खालामनाय लोगो लोगो पेमेन्ट दाननायनि नोंथांमोना अपसनखौ मोनगोन आरो पेमेन्ट दानबासो नोंथांमोना साक्सेसफुल जागोन दा बेनिमोन लोगोफोर नोंथांमोना पेमेन्टखौ दानदो जास्ट नोंथांमोना 250 दाननांगोन मोनसे पस्टआवबा थ' मोननैबा जोंहा 500 जागोन दा मानोना जों बे केटेगरि ए आरो जों सिखौ सेलेक्ट खालामदों नालाय बेखायनो 500 जोङो बेयाव पे खालामनांगौमोन दा बेबायदिनो नों पस्टआव जि खालामो बे नोंनि सायावसो अके दा सानै हयै नोंथांमोना खालामबानो जाबाय बेबायदि प्रसेसआव फाइनाल साबमिट खालामबानो एटिएमजों पेमेन्ट दाननाय अपसन मोनगोन नोंथांमोना बेखौ रोंखागोन दा बेनि सोमोन्दै लोगोफोर नोंथांमोना A to Z नटिफिकेसन नायग्रो जे नों बबे पस्ट एप्लाइ खालामनो हायो बेनिफ्राय ग्रेड 4 आव खालामनो हागोन ना ग्रेड 3 एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे ग्रेड 4 एप्लाइ प्रसेसखौ नोंथांमोननो फैबाय थानाय समावहाय लाना फैगोन दा बेखायनो नोंथांमोना नायनो दाबाव